दख'ना लादोंथ' थारैनो आंखौ बे दख'नाजों जोबोद समायदों। रोन आरो फैसाय नै नाफैलाय रोन, आंनि बाबाया आंनो दख'ना हरनायखौ आं गानदों, बेसेबां समायदों आंखौ नायफैलाय रोन। खोनादोंना रोन? बोरायनायनि बेसेबां समायदों। नै माबायदि नुदों आंखौ? मोजां, जोबोद मोजां। मोजां मानसिखौ देलायबाबो मोजां नुखायो। गाज्रि मानसिखौ जेसेबां देलायब्लाबो बेखौ समायना नुखाया। नंगौ आरो बिदिब्ला नों आंखौ मा सानो? माब्रै नुयो? इसा, महराव आंहा जेबो लोब्बा गैया। महरखौ लानानै आं संसार जाया। आंनो खालि सना बायदि गोसोनि मानसिखौल' नांगौ, अब्लानो आंनो थोजासे। मा जाखो? गाज्रि मोनदों? मोनाखै। आंलाय मानो गाज्रि मोननोसै? आं मोजांब्लाथ' आंखौ मोजां होननानै बाख्नायगौमोनथ' नोङो। नों आंखौ मोजां नुवा, बेनिखायनो बेफोरबायदि खोथा बुंदों। थोद जाम्बि, खोनासंलाय इसा, दहाय आंनियाव आयंआ फन हरदों। दिनै जोंहानाव आयं फैयोनो। आयं फन हरदों? बिनि आयंब्ला सोर जाथावगौ? बै सानसेखालि रोन गैयै समाव फैनानै आंजों नांलायनाय आयं होननाया नङाथ'। मानो फैनो नागिरदों बे? रोन, मानो फैनो नागिरदों? मा इसा, आंनि आयं फैगोन होननायखायनो मानो होननानै सोंलायबाय नोङो? आंनि मानसिया, आंनि परियाला आंनि न'आव फैनो मोना नामा? नङा, आं बेबायदि साननानै बुङाखै। थारमाने बै जानानै थांनाय खोथाफोरखौसो एसे गोसोखांहरदों। मा इसा, नोंनि बंस'फोरा आंनि न'आव फैयो, नोंनि नोम्माया आंनि न'आव फैनानै थाफैयो, आं माबाफोर बुङो? आंथ' जेबो बुङा। मानो बिदि बुंखो नों? औ, आंनि आयं फैनो नागिरदों होनबाय आङो। नों मानो होननानै सोंबाय? नोंनि नोम्मायादि आंनियाव फैना थाफैदोंमोन एथ' गोबाव, आं बेखौ माबा बुंफेरदों? नों दिनै आंनि आयं फैगोनखौ बिदि खोथा बुंबाय? इसा, आंनि आयं फैनो नागिरदों, बेयाव नोंहा बुंनांगौ जेबो खोथा गैया। आंनि आयं फैगोन, आंनि न'आव जाफैगोन। नों नोम्मानिफ्राय जेबो लानानै फैफायाखै सम्पति, बेबायदि बुंनो। नोंनि नोम्मानि सम्पतिखौ जानो फैयाखै। आंनि आमाया आंनि न'आव फैनानै आंनि धनखौ जाफैगोन। आरो जुदि संनानै जाहोनो बायोब्ला नोम्मानि न'आव थांना थाहै। रोन, आयु, रोना दिनै बेफोरखौ मा खोथा बुंखो? बे बुंफेरामोन बेफोरबायदि बाथ्रा, नाथाय दिनै मानो बिदि बुंग्रा जाखो रोना? सोलायबाय नामा बियो? एथ'ग्राब बिस गोनां खोथा बुंबाय बियो। सोर फैयो फै, आं फैनायखौ बाजाया। आरो आं मानो बाजानो आलासि फैनायखौलाय? नाथाय गिखांनाय मोनो। बै खनसेबो सोरबा आयं होननायानो फैनानै आंखौ बेसेबां असान्ति खालामदों। दाबो बेनो फैनानै जुदि असान्ति खालामफैयोब्ला आं बे खोथाखौसो सानहरनानै मानो होननानै सोंदोंमोन। सोंला आङो, दिनैनिफ्राय जेबो सोंला। आरो बिदिब्ला आंनि आइ जाफैनायखौ थाफैनायखौ माबा मोनसे सानदोंमोन बियो गोसोआव, बुंनो हायाखै। नाथाय दिनै बोरैबा खोथायावनो बियो ग्रोब बुंबाय आंनि सिगाङाव। दिनैनिफ्राय आंनि न'नि मानसिफोरखौ रावखौबो फैनो होला आङो। आयै, फिसाजो दैजिया मा खालामदों? दैजि आबैया आंजोंनो दङ। दैजि आबैनि खर' नानानै होदों आं। सोर आबै? नोंनि आइ फन हरदों, रायलायगोन नों? रायलाया आबै। मा? रायलायानो बियो? बिमाजोंबो फन रायलाया बियो? रायलायनो गोसो गैया आरो बे। ओमफ्राय माथो खबर? आयै, दैजिखौ जोबोद गोसो जादों। दैजिखौ आं बिराद नायनो लुबैदों। आयै, आं दा बेलासे न'आव थांगोन दे। फैबानो जाबाय। आबै दैजिया जोंनाव फैनाय लोगो लोगो सेहेरायानो सोलायथारबाय, गब्ल' सोबाय, अन्थावथाव जाबाय। न'आव जेरैमोन बेबायदियानो नंला। नायफै। दे आयै, मोजांब्ला दोनथ'नोसै दे। जागोन दे। आबै दैजि, नोंनि मामाया दाहाय नोंखौ नायनो फैगोननो। नंगौना आबै? आंबो मामाखौ जोबोद नायनो लुबैदों। आबै, मामा फैब्ला नोंलाय मामाजोंसो न'आव थांफानो नागिरगोन नामा?
थांफाया आबै, आं नोंजोंनो थागोन। दे आबै, खर'खौ एसे नानानै होबावदो, आं जोबोद मोजां मोनदोंमोन। जागोन दे आबै सना। अलंबार, दा बेलासियाव ओंखार, न'आव थांनो। दैजि फिसाखौ आं जोबोद नायनो लुबैदों। न'आव थांनाया गिदिर खोथा नङा जोमै, हरब्लाबो थांगोन। नाथाय नों दिनै मोजां खामानि मावासै। मा जालायखो? नों मानो फैसाखौ हरासै आंनो? बे खोथाखौसो रायलायनो मा नों आंनि खाथियाव फैदों? अलंबार, जोंनि फिसाजोआ देरबोबाय। जोंनि फिसाजोनो बै उन्दै समनि गस्लाफोरा दा थोला। उन्दै समनि गस्लाफोरा 100-200 मोनोमोन। दा जोंनि फिसाजोआ देरबोबाय, गांसे ड्रेस बायनायाव 1000 नांगौ। अब्ला बै दखानदारनो नोङो फैसाखौ मानो हरनो नागिरदों? फिसाजोनि थाखाय दे जोङो बेसेबां थाखा बुथुमनांसिगौ, गाननायनि, जोमनायनि, जानायनि, लोंनायनि, आरो बेबो बिबैनि न'आवसो दंबावो। जोमै, जोंनि फिसाजोआ गाननो मोनालासिनो थायाखै। बियो गाननो मोनगासिनो, जानो मोनगासिनो। बियो आजादि दङ। नाथाय देरहायाथ' आंनि बिदा। बिदानि खैफोदनि समाव बिदानो थाइसे फैसा सहाय होनाया जोंहा मा गोरोन्थि, जोंहा मा खहा? आं जोबोद दुखु मोनबाय। जोमै, दा आं साइस्थ' मोजां दङखायनोसो आं साख्रि मावगासिनो। जुदि आङो दानो बहाबा लामायाव एक्सिडेन्ट जानानै आंनि मेगनानो गिब्रुयो, आं खाना जानानै थायो, आंनि आथिङानो बायो, आं लेंग्रा जानानै थायो, अब्ला आं मावनो दांनो हानाय नङा। अब्ला आंनो सोर सहाय होगोन? आंनि बिदायानोथ' आंखौ सहाय होगोन। दिनै जुदि आं बिदानि खैफोदाव सहाय होआखैब्ला आंनि बिदायाबो आंनि खैफोदनि समाव सहाय होनाय नङा। नों बेखौ बुजिदों? बिदा फंबाय अनलायनाय माखौथो होनो? बिमा बिफाया मानो 2-3 फिसा खाङो? बिदा फंबाय बिब' बिनानाव मानो नांगौ जायो मानसिनो? खैफोदनि समाव खैफोदाव मानसिया सहाय होनायखौसो। सोरबा गामिनि मानसिया फैनानै नोंनो सहाय होनाय नङा। नोंनि बिनानावासो नोंखौ सहाय होगोन, नोंनि बिदायासो नोंखौ सहाय होगोन। थिग बेबायदिनोलै जोमै। अलंबार, मा आं गाज्रि नोंनि थाखाय? आं नोंखौ गाज्रि होनाखै, बुजायगासिनोसो। अलंबार, नों खबर दंना गैया? सोरांस्रिखौ दि आफाया अफिसाव लांफाबाय। माथो जाखो? सोरांस्रियानो सिगांबो मावखानाय मानसि। बिनि नामाथ' रेजिस्टाराव दंखायोना। माथो जाखो? बेखौ नों माथो बुंनो नागिरखो? आंबो अफिसाव मावनो गोसो जायो। आफाया जुदि सोरांस्रिखौ लाना थांनो हादोंब्ला, नोंबोथ' आफानिनो मेम्बार, मोनसे अफिसनि नोंबो नैथि अफिसार, अब्ला नोंबो आंखौ लाना थांना। जोमै, लाना थां होनब्लानो जाया। न'आव थाव संख्रि फानलुनि खोथा रायलायनाय बायदि अफिसनि खामानिया जाया। अफिसनि खोथा बाथ्राया आलादा, न'नि खोथा बाथ्राया आलादा। अफिसनि मावनाय दांनाया आलादा, अफिसनि खामानिया आलादा। न'आव ओंखाम ओंख्रि संनाय, थुरसि सुनाय, जि सुनाय, न' सिबनाय बेबायदि नङा। अलंबार, मानसिफ्रा मिनिगोन। बिजावजालि गिदिरा अफिसाव थाङो, बिजावजालि उन्दैया न'नि रुवाथि होनानै आंखौ बयबो मिनिगोन। बेफोरखौ मिनिग्रा मानसिया जाम्बि जाम्बासो। जाय मानसिया बेफोरबायदि खोथा बुंगोन बेबो जाम्बि जाम्बासो। मा नों सासे अफिसारनि हिनजाव नङा नामा? नंगौ। अब्ला नोंहा नाम दंना गैया? नों दामि नंगौना नङा? थेवबो जोमै, रायलायबा गोबां खोथा ओंखारलाङो। आं बेफोरखौ रायलायबाय थानो गोसो गैया। आरो नोंहाथ' थाखा फैसानि जेबो अभाब जाथ'वाखैना, अब्ला नोंलाय मानो साख्रि मावनो? हिनजाव मानसिया साख्रि मावोब्ला न'खरा थेर बेथेर जालाङो। हौवा मानसियानो मावखादों, नों मावै दाङैल' जाग्रा जा। आरो न'नि खामानि मावनानै जानाया बा न'खराव अनलायना थानाया जेबो रुवाथिनि खोथा फैया। दे बेफोरखौ दोनदो, दा न'आव थांनोल' ओंखारदो। जोमै, न'आव थाङोब्ला थांगोन। नाथाय बिनि सिगांनो दखानिनो आं खोथा होनाय बायदि दखानिनो आं फैसाखौ होनानैसो थांनो हागोन। जोङो दखाननिफोरजों सानसेनि थाखायल' नङा, मिथिगौ ना? दखाननिफोरजों जोङो सब समाय जोंनि लेनदेनफोरा मोजां जानानै थानांगौ। मालाबा नोंनि आंनि आखायाव थाइसे फैसा गैया जागोन, माइरं गरसे गैया जागोन, अब्ला जों सोरनियाव बाखि लायनो? दखानफोरनावसो लायगोन। बेनिखायनो जोङो दखानदारफोरजों मोजां जानानै थानांगौ। मिथिगौ आं देरहानायाव फैसा गैया। जोमै, अन्नानै आंनो फैसाखौ हर। आं थिरायनानै होनि देरहानि बाखि थानाय फैसाखौ। बिनि उनाव आलो गोजोन थांगोन दैजि फिसाखौ लोगो हमैनो। जागोन दे, आं हरसिगोन। आबै दैजिखौसो नायनो लुबैगारदां। बे जोमैयालाय फिसाजोखौ माबायदि बिमानि न'आव दोनहैनो हाखो बेलाय? गोसोखाङोना खाङा फिसाखौलाय? गावखौनो सिख्ला गोरलै बायदिसो मोनबावखो ना माखो आजादि थानो? फिसाखौ गावनि आखाइजों गावनि गियानजों दैदेनालासे, फोरोङालासे, खाङालासे मालायनो गथायनानै होनो? गोदो जोंफोरो फिसाफोरखौ दसे समबो हारसिं दोननो हायामोन, बिखा ख्लाब ख्लाब मोनोमोन।
दानि बिहामजोफोरा फिसाफोरखौ गारनानै माबायदि सिख्ला गोरलै बायदि थानो लुबैयोथाय? सोरनि खोथा रायलायबाय थादों आयै नों? नोंसोरखौनो बुखिगासिनो आङो। नोंसोरनि खोथाखौनो सानगासिनो। गोदो नोम्फाजों आंजों नोंसोरखौ दसे सम दोननानै जोङो जेरावबो थाङामोन। बेसेबां बिखा ख्लाब ख्लाब मोनोमोन दसे नुवाब्लानो। ओमफ्राय नोंसोरलाय माथो नायलु जालु सासेल' फिसाजोखौनो बिबैनि न'आव दोनहैनानै नोंसोर सेंग्रा सिख्ला बायदि माबायदि थानो हादों? गोसोखाङा नामा? अननो लुबैया नामा? गावनि आखाइजों नोंसोर बामनो लुबैया नामा? माथो खालामनो आयै, बिबैया हारसिं जायो होननानै लाना थांथारबाय। नायनो गोसो जायो, अननो गोसो जायो, फिसाजोखौ लानानै गेलेनो लुबैयो। थांगोन, दिनै बिमाजों आंजों थांनो नागिरदों फिसाजो रिजिखौ लोगो हमहैनो। मालाय बिबैनि न'आव थांनानै सेहेरायानो सोलायहैथारबायनो, आलादा जाथारबायनो, न'आव जेरैमोन बेबायदियानो नंलानो। औ औ, थाङोब्लाथाय लानानै फैफाखा, आंबो नायनो लुबैदों। जागोन दे आयै, लिंना नायगोन, फैयोनाबा फैया, फैग्रायाबा मा बुङो, गोसो जायोना जाया फैनो। आच्छा आयै, देरहामोना दाबो सफैयाखै नामा? गैया माथो, दाबो सफैयाखै। बिहाव बिहामजो फिसाला अफिसाव थांदो दा। बिसोरखौनो नेनानै दं आं, मानो दाबो सफैयाखै होननानै। देरहाया फुङावनो हैगोन होननानै बुंदोंब्ला फैसाखौ मानो हैयाखै बे दखानाव? थारमाने आयै, देरहानि आखायाव फैसा गैया। फैसा थाब्लाथ' बियो जबान होदोंब्ला होना फैखासिगौ। फैसा गैयिनि थाखायसो बियो अफिसाव दिनै हिनजावजों आफाजों खारखोमा लांदों। सोंगोन नहय आङो फैयोब्ला, मा मा जानानै एथ' बाखि जाया? आंनि आखायाव एसे फैसा दङ। बे फैसाखौनो आङो दा मानसिखौ लानानै हैनोसै। नै आफा, बे बाखि खालामगोन जागोन लोंगोन, नों फैसाखौ होबाय थागोन नामा? बेफोरबायदि होदाव होदाव होनो नाङा, सर' जागोन। बेखौ खर' फेदेरनाय जागोन। जेराव मेराव लाख थाखा दाहार खालामनानै फैब्ला मानो बेखौबो होगोन? मावा दाङा दाहार खालामगोन, ओमफ्राय नों बहानिफ्राय थिरायबाय थानो? बे बाराव जि थिरायगोन, उननि बाराव माब्लाबाबो बिदि थिरायगोन होननानै बुंना दाला। गाज्रि, गोसो होनाय नङा बियो, मावनाय नङा, होग्रा दंखायो होननानै। बे खनसेखौ होगोन आयै। बारे बारे बे दाहार खालामो होननानैथ' आंबो होनो हाया। मानो होनोब्ला आंहाबो न'खर दङ, हिनजाव दं, गथ' दं, आंनिबो संसार दङ। बे बारावल' होगोन आं। आरो होआब्लाबोथ' जायाना। बिदा फंबाय जेब्ला आंनियाव दङ होननानै आं गावखौनो दुगा खालामनानैबोथ' लानो हाया। मालाबा आंबो सानसे गोरिब जागोन। गोरिबा माब्लाबा धोनि जायो, धोनिया मालाबा रेबो। बिनिखायनो बिदा फंबाय जेब्ला सुखु दुखुखौथ' नायलायनांखासिगोन। आयै, हनै आफामोना फैबाय। ए, सफैबाय? बिमा, जोबोद ओंखाम उखैबाय। थां थां, ओंखाम खुरैदो थां। बिहामजो, नों आरो बेफोरबायदि ड्रेस बायबावबाय? आयै, अफिसाव गोबां लिरलु लिरला खामानि थायो। दख'नाफोरा गुबाय थायोना, थेबफांबाय थानांगौ। लिरबाय थानायाव थेबफांबाय थानो एसे उसुबिदा मोनो। बिनिखायनो बे ड्रेसखौ बायबाय आं आयै। मोनथिला आरो आं नोंसोरखौ, अफिसाव अफिसनि खामानि मावनो थाङो ना सेहेरा दिन्थिनो थाङो?